वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो, वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो, वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो, बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जोबोद। मिथिसारजानाय मानगोनां जमुना बर'आ भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों, नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोना जुदि बे जमुना बर'नि आपडेट होनायखौ मोजां मोनोबाथाय आंनि भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होनो दाबावलां। लांबाय थानांगौ दे। आं सासे स्पर्टस पार्सन, आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन। वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो, वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो, वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो, बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां। जोबोद मोजां नांदों। बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं। आरो जों जेथिया गेलेनाय होमबाथ' बिराद उइकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे। Facility-बो गैयामोन। फेसिलिटि बहुद खममोन। दा बयबो आगबारिबोदों, बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों। बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन, गैया नङा। आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों, आं मोनथियानो इमान सिरि सिरि जालांदों, देरहालांदों, ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोनदों। बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेसना बेबायदिनो सहायदों, आगबारिलांनो मोनगोन। बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा। बहुद मोजां नांदों। आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों। ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? दिनै जे बांसिन लाइमोनफोरा जिहेथु गाज्रि बेसादजोंसो, मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय, मुखुब जाबाय, खिन्थु नैबेबायदि खेला गेलेयोब्ला देहाया माबायदि थायो? जेनेरेसनानो बेबायदि जालांदों जुन्थु माने मबाइलनि जुग, बयबो मबाइलखौनो सालायो। आजिखालि आवगोलो मालायनि न'खराव, जों जेथिया उन्दैमोन, मालायनि न'खराव होसो होसो थांना टिभि नायोमोन। खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो, गाव गावबा गावनि मबाइल दं, गाव गावबा गावनि मबाइलाव नायबाय थायो। मबाइल दा सालायनाङा बिदि बुङाखै, मबाइल सालायनांगौ, गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो। बे मोजां मबाइल सालायनाया, बाट मोजां खामानिनि थाखाय सालायनाया बांसिन मोजां। गाज्रि खामानि, गाज्रि माबा बांद्राय फेसबुक, वाट्सआप, माइबि माइबा, इन्सटाग्राम बांद्राय सालायनाय, मालायनि मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय, नायबाय थानाय, बेफोर गाज्रि। सोलोंलांबाय थानांगौ दे। आं सासे स्पर्टस पार्सन, आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन। वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो, वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो, वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो, बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां। जादा फेसबुक बारा माइबा माइबा सालायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय, बाट मोजां खामानियाव फन सालाय, गाज्रि गाज्रि खामानियाव फन दा सालाय, बेखौनो लुगैयो आरो। Thank you.